खुलुमबाय लोगोफोर, आंनि चाम्पा बिब्लगआव फिन खेबसे बरायफिननाय थाबावबाय लोगोफोर। दिनै नोंसिनि प्रेयारजों इसोरनि अननायाव दिनै आंनि फिसाजोआ मोजां जाबाय, गोब्राब लोमजादोंब्लाबो। हामबायसै लोगोफोर नोंसिनि प्रेयार खालामनायनि थाखाय। दिनैहाय आङो मोनसे गोदान टपिक लानानै फैबावदों। नोंसोरो बे भिडिअखौ नुखादोंना? दिनै थांनाय मोनायाव बे गथ'आ जोनोम जादों, नाथाय बिनि अजना जोबोर खम। दुखुनि बाथ्रा, दिनै बियो 2 केजिबो नङा, नाथाय गथ'आ बिराद एक्टिभ। दिनै गथ'आ मानि थाखाय खम अजन जायो बिनि बारियाव आं रायलायगोन। बिनि जाहोनफ्रा मा मा आरो अजन खम जायोब्ला जों माबायदि गथ'खौ केयार लानांगौ लोगोफोर, बिनि बारियाव आं रायलायगोन। लोगोफोर दिनै गोबां बिमाफ्रानो बेफोरबायदि जायो, चेकआपआव थाङा मा थाङा खालामनानैहाय मालाबा समावहाय बेफोरबायदिनो अकस्मात दै बायनानै सिजारिं जानो गोनां जायो। सिजारिं जाखांनायनि उनावबो दिनैहाय एबा डिलिभारि जाखांनायनि उनावबो दिनै गथ'खौहाय मोननो थाङा। बेफोरबायदि ICUफ्राव गोबाव दोनोब्लाबो मोननो थाङा। बेफोरबायदि गोबां बिमाफोर दङ, गथ' गोमाजानायफोर। बिसोरनि थाखाय आं बुङो नैबे भिडिअखौ नाय नोंसोरो लोगोफोर। दिनै भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामनानै होदो, जायफ्रानाखि गोदान नायगिरिफोर। लोगोफोर दिनैहाय बेफोरबायदि प्रब्लेमनिफ्राय जोङो माबोरै बासायनांगौ बेखौ आं खोन्थानोसै लोगोफोर। दिनै नायदो, बेफोरबायदि प्रब्लेमा गोबां मानसिनावनो जायो लोगोफोर। दिनैहाय नैबे आंनि पेसेन्टआबो दिनै बेयाव फैदों, बिहाबो प्रब्लेम दङमोन। दिनैहाय बियो सिगांनो ब्लिडिं जादों। हामनायनि सिगांनो प्रेगनेन्सि टाइमावनो बे ब्लिडिं जादों, नाथाय दिनै मास सयैनि सिगांनो बे गथ'आ जोनोम जाबाय। दिनै जोनोम जानाय लोगो लोगो बिनि अजनाबो खालि 1 केजि 900 ग्रामल' लोगोफोर। नाथाय गोबां गथ'आनो हामनाय लोगो लोगो खायफाया गाबनो रोङा, हां लानो खस्थ' जायो, अक्सिजेन होनांगौ जायो लोगोफोर। बेफोरबायदि जायो, नाथाय थेंक गड बे गथ'आ जेबो प्रब्लेम जायाखै, अक्सिजेनबो होनाङाखै, गथ'आ दायो थिगैनो दङ लोगोफोर। नाथाय जोङो बिराद खेल लानो गोनां लोगोफोर बेफोरबायदि अजन खम जानायखौ। दिनै गोबां जाहोनफोर दङ। बिनि जाहोनफ्रानो जाहैबाय जे जाय बिमाया दिनैहाय हाइ प्रेसार गोनां, प्रेगनेन्सि समाव जायफ्रानाखि हाइ प्रेसारनि मुलि जाबाय थायो बिमाफ्रा, आरो बेजों लोगोसे जे सिङावहाय जे प्लेसेन्टा थायो, जोर एबा फुल थायो, बेजों आरो फिसाजोंहाय जुदि बे ब्लाड सार्कुलेसन एबा बिनि जानायनि आदारफ्रा जुदि थिग जायाब्लाबो बियो गथ'आ थाब अजना बारायनो रोङा। आरो जाय बिमाया दिनै अजन बारायनो रोङा, बेफोर बिमाफ्राबो खेल लानो गोनां। मानो होनोब्ला बेबायदि बिमानिया गथ'आ अजना खम जानो हागौ। मानो होनोब्ला जों बिमानि अजनावनो मोनथिनो मोनो दि गथ'आ अजना बारायदोंना बारायाखै बेफोरबायदि। आरो बेजों लोगोसे जाय बिमाहा इनफेकसन जायो देहा सिङावहाय, जेनेबा प्रेगनेन्सि टाइमावहाय इनफेकसन जानानैहाय बे रिप्रडाक्टिभ ट्रेकआवहाय जुदि इनफेकसन जानानै जुदि मुलि जाबाय थायोब्लाबो गथ'आ अजना खम जानो हागौ लोगोफोर। आरो जायफ्रानाखि निउट्रिसन डाइट एबा जानाय लोंनायफोरखौ मोजां जाया, बिनि थाखायबो बेफोरबायदि जानो हागौ। जेरै आयरन साप्लिमेन्ट एबा केलसियाम एबा आयरन फलिक एसिड बेफोरखौ जुदि जायाब्लाबो जायो लोगोफोर। जोङो भिटामिन बुस्थु, मैगं गोथां हारिफोरखौ जानो गोनां। प्रेगनेन्सि, स्पेसियेलि प्रेगनेन्सि टाइमावहाय बिमानि थाखायबो एबा फिसानि थाखायबो बिराद गोनांथि जानाया। जों बिमाफ्रा डाबल जानो गोनां। बेनिखायनो बेफोरबायदि गोबां जाहोनफोर दङ लोगोफोर। दिनैहाय सेक्सुवेलि ट्रान्समिटेड डिजिसफोरनि थाखायबो अजन खम जायो लोगोफोर। आरो जाय बिमाया बिदि ब्लिडिं हारिफोर जाबाय थायो बेफोरबो, आरो जायफ्रानाखि उदै सिङावहाय दैया बारा, बेफोरबो हयथ' अजन खम जानो हागौ लोगोफोर। आरो मास सयैनि सिगांनो जाय बिमाहा बिदि हिस्ट्रि दंखायो जानाय, बिसिनि गथ'फ्राबो अजना खम जानो हागौ लोगोफोर। जायफ्रानाखि मास सनायनि सिगांनो थाब थाब हामो, जेरै 6 मास 7 मास बेफोरबायदियावनो, बेफोरबो गथ'फ्रा अजन खम जानो बिराद चान्स थायो लोगोफोर। बिराद रिस्कि। बिनि थाखायनो जोङो बिराद खेल लानांगौ। जोङो गथ'फोरखौ जुदि जोङो प्रेगनेन्ट जाबायब्ला, जोङो थांखि लाबायब्ला दिनै सासे बिमा जानो थाखाय, जोङो गथ'खौ बिराद खेल लानो गोनां। उदैयावहाय जोंनि गथ'आ देरदोंना देराखै। दिनै जेब्ला सन'ग्राफि खालामो होमबासो मोनथिगोन। जेब्ला अजन सुयो होमब्लासो मोनथिगोन दि गथ'आ बारायदोंना, अजना बारायदोंना बारायाखै। मानो होनोब्ला बियो उदै सिङावहाय गथ'आ देराखैब्लाबो जेब्ला हामो, बेफोरबायदि दै बायनानै जुदि हामो होमब्ला समाव बिराद रिस्कि जायो। बिसोरो हामनाय लोगो लोगो गथ'फ्रा गाबखांनो रोङा जागोन, हां लानो हाया जागोन, इममेचियर जागोन, बिसिनि देहाफ्रा गुरै सोरलिं सोलाब जायो, बिराद अक्सिजेननि गोनांथि जायो। बाहेरायाव ओंखारनाय लोगो लोगो बिसोरो बेफोरबायदिनो हां लानो खस्थ, जानो रोङा, आहार जानो रोङा, आहार सोबनो रोङा, बेफोरबायदि जायो लोगोफोर। बेफोरबायदि गथ'खौ जोङो डक्टर गिदिरनाव इमिडियेट रेफार खालामनांगौ। जोङो खालामनानैहाय जोङो गथ'फोरखौहाय NICU NICU फ्रावहाय दोनो लोगोफोर। बेफोरनोहाय फिडिं होबाय थानाय जायो।
दौबाय थानाय जायो, सेलाइन हारि होनानै दोनो, बेफोरबायदि जायो लोगोफोर। बिनि थाखायनो बेफोरखौ जोङो बासायनो थाखाय जोङो प्रेगनेन्सि टाइमावनो खेल लायोब्ला मोजां, सन'ग्राफि हारि खालामनानै जोङो डक्टरफोरनावहाय जोङो मोजां कनसाल्ट खालामब्ला मोजां। मानो होनोब्ला उनावहाय जुदि बेफोरबायदि प्रब्लेम जायोब्ला जों दुखु दाहा थायो। जुदि गथ'खौ जोङो मोनाब्लाबो जों बिराद सिन्था जायो, माब्लाबा समाव सादान डेथ थैयोबो लोगोफोर। बेफोरबायदि जानो लोंनो हायैनि थाखाय, अजन खमनि थाखायहाय। गथ'आ गाबनो रोंबायब्ला एबा गाइखेर जानो हाबायब्ला जोङो ओरैबायदि खेल लानांगौ लोगोफोर। जोङो गथ'खौहाय बिदिनो गाइखेरफोरखौ खन दौबाय थानांगौ। जोङो थुखैनो नाङा, थाब थाब जोङो थुखैनो नाङा लोगोफोर। गोबाव सम जोङो गोबाव मास जोङो मोदोमफोरखौहाय ओरैनो हुगारनानैल' दोननांगौ। मानो होनोब्ला गथ'आ जेब्लायबो गरम थाया लोगोफोर, जेब्लायबो टेम्पारेचारा ल' जाबाय थायो। बिनि मोदोमा दुंखाङा जागोन। आरो केंगारु मादार केयार होननायबो होनांगौ लोगोफोर। केंगारु मादार केयारखौ आं नेक्स्ट टपिकआव लाबोगोन। नाथाय आं दायो एसे खोन्थानोसै। जोङो बिमा एबा बिफाया गावनि गस्लाखौ खुनानैहाय जोङो मोदोम गथ'नि स्किन टु स्किन टाच खालामनो हायो। होमब्ला नोंनि बिमा एबा बिफानि मोदोमा जुदि दुंखाङोब्ला बे गथ'नि मोदोमाबो गुदुं जागोन। बे मोदोमाव बिखायाव दोनोब्ला बे फिसानि हयथ' उदै एबा जोङो मोदोमावहाय जुदि सिथाबहोनानै दोनोब्ला, मोखांजों मोखां गथ'खौहाय माबायोबा लान्थि होयोब्ला एबा बामोब्ला गथ'नि मोदोमा दुंखांगोन लोगोफोर। दुंखांनाय लोगो लोगो गथ'आ जेब्लायबो दुंब्रुद थागोन। जों गथ'खौ माब्लाबाबो थान्दा दोननो नाङा लोगोफोर। हस्पिटाल सेटआपआवथ' बेबि वार्मारफ्राव दोनो। नाथाय न'आवहाय जोङो जेब्लायबो गथ'खौ काभार खालामनानै एबा गथ'खौ गुदुं सिजोंहाय आरो गाइखेरफोरखौ बिमानि गाइखेरखौल' जोङो होनांगौ। जोङो दस्रा बुस्थु लेक्ट'जिन हारि जेबो होनो नाङा। गाइखेरफोरखौ जोङो खन दौबाय थानो गोनां गथ'नोहाय बामनानैहाय। आरो बेफोरबायदि अजन खम जायोब्ला मा कमप्लिकेसन जानो हागौ, उनावहाय मा प्रब्लेम जानो हागौ लोगोफोर, मोजाङैनो खोनासं। मानो होनोब्ला हामखांनायनि उनावहाय दिनै बे गथ'आ जुदि मोजाङैहाय जोङो खेल लानो रोङाब्ला ओरैबायदि प्रब्लेम जागोन लोगोफोर। दिनैहाय हामखांनायनि उनावहायबो दिनै गथ'आ थाबैनो उनावहाय प्रब्लेमा हाइ प्रेसार जाहैनो हागौ, सुगारफोर जाहैनो हागौ, मेगनफ्रा प्रब्लेम जानो हागौ, मेगनफ्रा खाना जानो हागौ, रेटिनोपैथिफोर जानो हागौ लोगोफोर, डाइजेस्टिभ सिस्टेम प्रब्लेम जानो हागौ लोगोफोर। दिनै थाब लोमजाग्रा जानो हागौ लोगोफोर। मोदोमफ्रा इमिउनिटि सिस्टेमफ्रा दुरबल जालांनो हागौ। बिदिनो एनि टाइम गगा मोननाय, गुजुनाय, लोमजानाय थाब बेफोरबायदि जाबाय थायो। अजन खम गथ' नालाय लोगोफोर। बेफोरबायदिनो बिनिखायनो जोङो प्रेगनेन्सि टाइमावनो जुदि खेल लायोब्ला, मोजाङै डक्टरनाव चेकआप थाङोब्ला बेफोरबायदिनिफ्राय बासायो। दिनै गथ'आ बेफोरबायदि जायोब्ला जों बिमा बिफा सैज' हाया। डक्टरनाव जोङो थाब लांबाय थानांगौ जागोन। खरसाफ्रा बारा जागोन। बेफोरबायदि जायो लोगोफोर। बिनि थाखायनो जोङो बिराद इम्परटेन्ट। बिमाया जुदि गोरबोआव थाबायब्ला जों गावखौ खेल लानि। जोङो प्रेसारफोरखौ मोजाङै नायजानि, अजनफोरखौ सुजानि, जाहाथे जोंनि गथ'फ्रा मोजाङैनो थांनानै थायो। बेफोरबायदिनो बायदि बेराम जालाङो लोगोफोर। दिनै हार्ट डिजिसफोर जागोन। मेनआ जेरै हार्टफ्रा दुरबल उइक जागोन। ओमफ्राय बिदिनो खर'फ्रावहाय ब्रेनफ्रा डेमेज जागोन एबा ब्रेनावहाय इन्जुरि एबा ब्लिडिंफोर जागोन। बेफोरबायदि जायो। जायफ्रानाखि अजन खमद्राय बेफोरबायदि गथ'फ्रा बिदि जायो। आरो हां लानो खस्थ' जाबाय थायो। जेब्लायबो हां सरथे बेफोरबायदि जागोन लोगोफोर। आरो जाय बिमाफ्रा जौ लोङो, सिगारेट सोबो, बिरि सोबो, बेफोरबायदि बिमानि गथ'फ्राबो हयथ' अजन खम जानो हागौ लोगोफोर। बेफोरबायदि समावहाय जों बाहायनो नाङा। बाहायखाया, थेवबाबो सोरबा बायदिया बाहायो जानो हागौ। जाय बिमाया बिदिनो प्रेगनेन्सि, जेरैहाय बिदिनो टुइन्स प्रेगनेन्सि जायो, सासेनि बारा प्रेगनेन्ट जायो, बेफोरबायदिनि गथ'फ्राबो अजन खम जानो हागौ। बेफोरावहाय बेफोरबायदि प्रब्लेम हामनाय लोगो लोगो गथ'आ हां लानो प्रब्लेम एबा लांसनि प्रब्लेम, बेफोरबायदि प्रब्लेम जानो हागौ लोगोफोर। बिनि थाखायनो जोङो खेल लानो गोनां। आरो जाय बिमाया अजन खम एबा जाय बिमाया 15 बोसोरनि उन्दै एबा जाय बिमाया 35 बोसोरनि बारा, बेफोरबायदि बिमायाबो हयथ' बेफोरबायदि अजन खम गथ' जानो हागौ। बिनि थाखायनो जोङो डक्टरनाव रेगुलार चेकआप थांनो गोनां एबा हस्पिटालफ्राव जों भिजिट खालामनो गोनांथार लोगोफोर।